गाखोनो हाला बैयावनो गाखोनानै बेनिफ्रायनो गिदिंलांसिगौमोन नामा जोङो गोजौआवसो मोजां मोजां दङ हनै जोंलाय मा मिथिगौ फैफेरा माफेरा हनै हनै नै बेखौ नायलाय बै नै मानसि हमनाय बुट थालायदों नैलै दा बे अखायाव बहे हमना बुट थालायदों सिनाया गारा तू Colombia गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ गोसो थोखायो गुबुनजों दा थांसै आंनि मोजां मोननाया रावखौबो दा लाथो आंनि अनजालिया गासैयावबो आं नोंखौल' नुयो गोरबो बेखेवनानै आं नोंनो होबाय अराय सम आं नोंनिनो जागोन आंनि जिउनि अनजालि बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारला नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया आं नोंखौनो गोसो थोबाय नोंखौनो मोजां मोनबाय नोंखौनो नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै सानो आं नोंखौ लानानै गोजोनै हाजासे अननायखौ नोंनो होजोबनो बिखायाव आंनि नोंखौ अराय बजबना दंनाय मानि दुखु नोंनि आं रुजुनो गोसो गोरबोनि नोङो आजोलि नोंनो आंनिसिम आंनि अनजालि गोसो गोरबोनि नोङो आजोलि नोंनो आंनिसिम आंनि अनजालि I love you सना गोरबोनिफ्राय नों आंखौ I love you सना अन्थरनिफ्राय गोदै रावै फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो जायो आङो नोंनि बे आखलावनो आं दिनै
ना आंनि मुङा मुसुखा नागिराखै नोंनि बिखानि अननायखौ नागिराखै नोंखौ गावनि खालामनो नोंखौ नायहरो आंनि गोसोआ सना खेबसे गोदै मिनिनाय नुगोन साना सरि आं नोंखौ मोजां मोनबाय सरि आं नोंखौ गोसो थोबाय गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायो मेगना आंनि नोंखौल' नागिरो दाबो नोंखौथार गोसोजों मोजां मोनो नेनानै दं आं नोंखौ